खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। सान्तिपुर बक्सिं क्लाबनि गेलेगिरि जिरि नार्जारिया ब्रन्ज मेडेल मोननो हादों। चिरां जिल्ला सान्तिपुर सामुदैसा गामिनि बिफा खरथें नार्जारिनि फिसाजो जिरि नार्जारिया सान्तिपुर बक्सिं क्लाबनि रबिराम नार्जारिनि फोरोंनायजों आसाम गलाघाट जिल्लानि आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिप गेलेनानै देरहासार जानो हानानै ब्रन्ज मेडेल मोननो हायो। नैथि खौराङाव दङ सिडली कासिकत्रा हायार सेकेन्डारि स्कुलाव अख्रांमा नायसंग्रा मिरु बेखेवदों। रुंसारि सिन' बसुमतारिनि गोसोखांथियाव बे मिरुखौ गायसनदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली कासिकत्रा हायार सेकेन्डारि स्कुलाव मैया मोनसे अख्रांमा नायसंग्रा मिरु बेखेवदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ फरायसाफोरखौ बिगियान सोलोंथाइनि फारसे गोसो बोहोनायनि थांखिजों बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना मावफुंनाय जादों। बे मिरुखौ बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय मुंदांखा खौरांगिरि समाज सिबियारि रुंसारि सिन' बसुमतारिनि गोसोखांथियाव मुं दोननाय जादों। सा सानजानि गिबिसिन फरायसालि जायगा नायदिंग्रा मिरु महरै फोसावजानाय मिरुखौ बेखेवबाय। थामथि खौराङाव दङ चिरां पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमा ओनसोलाव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। मैया मोनसे उदखारि हान्जानिफ्राय गंनै आखाइजों बानायनाय एके, गंसे आखाइजों बानायनाय रिभल्भार, गं द' वाकि-टकि आरो मोनबा गोथां गुलि बोखांनो हायो। जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय बोखांनो हादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ मैदेरनि उदखाराव बर' रायजो राजाफोरा हालाय हाफाय थासारियाव। क'क्राझार जिल्ला परबतजरा ओनसोलनि सेवरागुरि गामियाव फालो फालो हाग्रानि मैदेरनि उदखार। हरनि समाव मैदेरनि उदखारनिफ्राय खुनुरुखुम सुबुंफोरा जिउ रैखा। नाथाय मैदेरनि उदखारनिफ्राय सुबुंफोरनि न' बाङा सिलिंखार। जायगानि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय मैयानि मोनानि 10 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा गामियाव हाबफैदों। जाहोनाव खैफोदखौ नोजोर होनानै गामिनि रायजो राजाफोरा मैदेर फालोखौ होखारहरनो नाजासेयावबो गोब्राब जायो। नाथाय माखासे सम मैदेरा उदखार खालामबाय थानायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरा होख्रांहरनो हायो होननानै फोरमायदों। बाथि खौराङाव दङ सान्तिपुरा भाइरासजों 4 गथ'साफोरनि जिउ खहा। भारतनि गुबुन गुबुन जायगाफोराव बायदि रोखोमनि सन्देरग्रा बेरामजों गोबां सुबुंनि जिउ गोमाबाय। बेबायदिनो दायो गुजरातआव सोमजिदों गिख्रंथाव भाइरास। बे गिख्रंथाव भाइरासनि मुंखौ सान्तिपुरा भाइरास होननानै मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुजरातआव गासै 6 गथ'साफोरनि देहायाव सान्तिपुरा भाइरासखौ मोननाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो 4 गथ'साफोरा जिउ गोमाबाय आरो 2 गथ'साफोरा गुजरातनि सबरकाटा जिल्लायाव फाहामथाय लागासिनो दं होनना सुलुङा फोरमायदों। मख'नो गोनांदि हरखाबै गोब्राब लोमजानाया सान्तिपुरा भाइरासनि मोनसे लैखोन। बेजों लोगोसेनो खर' सानाय, खेबले खेबले गोबानाय एबा जब्रा जानाया सान्तिपुरा भाइरासनि मोनसे गाहाय लैखोन। बेनि अनगायैबो गोनो गोथो जानाय, रागा जोंनाय, गोब्राब थासारियाव सन्देरनाया कमा आरो थैनायनि जाहोनबो जानो हागौ। गुबैयै सान्तिपुरा भाइरासआ सेन्टफ्लेम मुंनि रोखोमसे थै सोबग्रा एम्फौ अरनायनि जाहोनाव सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला दासिमाव सान्तिपुरा भाइरास सन्देरग्रा बेरामनि थाखाय जेबो थि एन्टिभाइरेल फाहामथायनि थाखाय टिका मोननाय जाथ'वाखै। द'थि खौराङाव दङ सुपार स्पाइसि आलु चिप्स जानायनि उनाव 14 सा फरायसाफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननांदों। बे जाथाया जादों जापाननि टकिय'आव थानाय गंसे गोजौ फरायसालियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला सा 30निबो बांसिन फरायसाफोरा चिप्स रानलायनानै जादोंमोन। बे समावनो गोबां फरायसाफोरा गोबाल' मोनदोंमोन आरो खुगायाव आलौनाय मोनदोंमोन। मख'नो गोनांदि जाय चिप्सखौ जानानै फरायसाफोरा भुगिनांदों बे ब्रेन्डनि मुङा R18 कारि चिप्स। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला सासे हौवासाया चिप्सखौ फरायसालियाव लाबोदोंमोन। नाथाय नेम बादियै बे चिप्सखौ आन्डार 18 सुबुंफोरखौबो जानो होबथानाय जादों। मानोना गोबां मसला होनानैसो बानायनाय जायो आरो जोबोद गोसा बानलुजों बानायनाय जायो। बे आलु चिप्स जानानै भुगिनाय फरायसाफोरखौ दायो फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ होनना सुलुङा फोरमायदों। स्निथि खौराङाव दङ एबसुनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बादियै मोनफ्रोमबो दख'रा एबसुआ खुंफुंनाय बादि बनरगाव दख'रा एबसुआबो आन्डार 13 जोलुर बादायलायनायखौ 14 जुलाइनिफ्राय जागायनानै मैया 19 जुलाइसिम गासै 6 साननि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। दख'रा आफादनि बेन्दोंनि गासै गं 11 दालाइसा एबसुनि गासै मोन 9 जोलुर हान्जानि गेजेराव थांनाय 14 जुलाइनिफ्राय जागायनानै मैया गसकाटा दालाइसा एबसु आरो खाग्राबारि दालाइसा एबसुनि हान्जानि गेजेराव जोबथा बादायलायनाया जानानै थाङो आरो गसकाटा दालाइसा एबसुनि हान्जाया खाग्राबारि दालाइसा एबसुनि हान्जाखौ 5-4 गलनि फारागथियाव फेजेननो हायो।
हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि गाम्बा बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसेनो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लायो। बनरगाव दख'रा एबसुनि आफादगिरि हेमन्त कुमार बरगयारिया खौरांनि गेजेरजों मा बुङो ससे खोनासंलांदो। दिनै बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै थांनाय 14 थारिखनिफ्राय जोङो जेनाखि आन्डार 13 फुटबल जेनाखि चेम्पियनशिप बेखौ जोङो खुंफुंनाय जादोंमोन आरो फैयै फैयै खुंनानै दिनैहाय जोबथा बादायलायनाय फाइनाल हाबाफारि जागासिनो दङ। दायो जोंनि जेनाखि गेलेनाय जोङो थांनाय 14 थारिखनिफ्राय जोंनि आन्डार 13नि जेनाखि गेलेग्रा फंबायमोनखौ जों जुदि नायोबा बुजिनो हायो जे बिथांमोना जोबोद माने आवगायदों, दावगागासिनो दङ। थांनाय समाव बोसोरथामनि सिगां जेनाखि खुंजेनदोंमोन अब्ला बिथांमोनहा एसे गोनो गोथोआव दङमोन, नाथाय नैबे देग्लायनि जेनाखि हाबाफारि जोलुर गेलेनाय बावहाय जोङो बिराद खोब राफोदै बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै फाइनाल अबस्थायाव फैबाय। बावहाय खाग्राबारि दालाय आफाद एबसु आरो गसखाथा दालाय एबसु बेनि गेजेरावहाय बादायलायनाया जागासिनो दङ। जोबोर नारा नाथानि गेजेरजों दायो 4-4 गलावहाय आवगायलायनानै दङ। दा बिराद मेहेरगोनां मोनसे नायथाव मुजिथाव मोनसे जादों। दा आं बेखौनो खावलायनो सानगोन जोंनि गारजेनफ्रा माब्लाबा जोंनि गेलेगिरि फंबायमोनखौ माने हेंथा खालामनो नागिरो जों मिथिबोदों आरो जोंहा हिन्जावसाफोरनिबो आन्डार 13नि गेलेनाय बादायलायनायखौ होनो गोनांमोन, नाथाय जोंनि माखासे गारजेनफ्रा जोंनि बिनानावमोनखौ माने फुटबल गेलेनायाव बांद्राय गोसो होयै बा हगारनो नागिरै बे खार'नाव जोंनि गेलेगिरिफ्रा दा खम जानानै दं। इयुनाव बारायलांगोन बा दावगालांगोन बेखौ मिजिंथिदों, आसा खालामदों। देग्लायहाय जोङो गोदानै गिबियै जोङो जागायनो सानदोंमोनबाबो जोङो थोजासे गेलेगिरि गैयैनि थाखाय जोङो खालामनो हानाय जायासै देग्लायहाय। थेवबो जोङो कचिं होनायनि गेजेरजों जिल्लायाव बाहागो लाहैनांगौखौ जोङो साखाफारा जागोन। दा बेखिनि बाथ्राखौ आङो नोंथांमोन बयनिसिमबो मिथिहोहरबाय। आङो बयनिसिमबो बे समावहायो साबायखरबो जासिगोन जे जोंखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होदों। बावहाय जोंहा गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोंहा माखासे डनार बिथांमोनहा बाहाय गसंदों, जे ट्रफि होनाय आरो बावहाय माखासे मानि प्राइज होनाय, बेखौ लानानै जोङो बिथांमोननिसिम साबायखर जासिगोन जाय बिथांमोनहा जोंनो थुलुंगा होबाय। आरो मोनफ्रोमबो खेलायावनो जोङो हिर' अफ दा मेट्स जोङो बावहाय होनाय जादों आरो बावहाय जोंनिया माने बेस्ट किपारनिबो आरो बावहाय हाइस्ट स्करार बेनिबो जोङो ट्रफि होनाय जागोन। दा जोङो बेबायदिनो गथ'फोरखौ जोङो थुलुंगा होनायाव जोङो बयबो मदद होलायनांगोन आरो बे मोनसे जावरिखांनाय, बे जावरिखांनायखौ जोङो बे लेभेलैनो जोङो लांबाय थानो हानांगोन। आरो बेखिनि बाथ्राखौनो आङो बुंगोन जे जोंनि साफ्रोम बिमा बिफाफ्रा माने गथ'फोरखौ जाहाथे एसे जोथोन लायो, मानोना बाहाय खेला गेलेनायजों लोगोसे गावनि न'खरनि, गावनि आरो ओनसोलनि नाम खामायनायजों लोगोसे देहायारि बिथिङै गोग्गो जायो। मानोना जों मिथियो देहायानो जोंनि सुबुंनि सबसे देरसिन धोन।